लोगोफोर जय हिन्द। लोगोफोर आंना खुगायाव राव गैला बुंनो, जोबोद दुखुनांथाव। बर' हारिनि गेजेराव मा जागासिनो दङ लोगोफोर? थेवब्लाबो आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो बाथ्रा बुंगोन। जों गोरिब न'खरनि मानसिफोरा जों मा साननांगौ, जों माबायदि खामानि मावनांगौ, आं फंनैसो बाथ्रा बुंगोन। बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। लोगोफोर, जों बर' हारिनि गेजेराव 15 आरो 20 दिननि गेजेराव मायबा मोनसे दावराव जाखाथारो। दाखालिबावै 10 दिननि सिगां मोनसे दावराव जाबाय, केस होनायनि सायाव दोखो दोखो बर'जों बर' दावराव। बेनिफ्राय 10 दिननि उनावनो मा जालायखो? बर' बिमानि मेगनाव मोदै। बुंनो गोनां आंहा जेबो गैला, नोंसोरनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिर। जों बर' हारिनि गेजेराव 15 दिन आरो 20 दिननि गेजेराव मानो बेफोरबायदि दावराव दावसि, माने रोंनाबो रोङि बायदि, ओरैबायदि दुखु मोनो भाइ। राव गैला आंहा बुंनो, बुजायनोबो राव गैला होनबाबो जासै। फंबायमोन, NLFB-नि डिसार्ज होजानाय, माने डिसार्ज होजानानै डकाइट जादों, बेनिफ्राय बिसोरखौ गावथारनाय जादों होननानै जोङो नुनो मोनदों। आङो बुंनो थाङादि NLFB बा डिसार्ज होजानाय बा फंबायमोनखौ बा आदामोनखौ नोंसोर माबा मोनसे भुल मावनानै गावथारजादों, आं बेखौ बुंनो थाङा। बा नोंसोर मावगोन ना मावाखै आं बेखौबो बुंनो थाङा। नाथाय आं फंनैसो बाथ्रा बुंगोन। लोगोफोर, क'क्राझाराव आर्मि गैला, 4 मास जाबाय। माहार रेजिमेन्ट दङमोन। बे माहार रेजिमेन्टखौ बबाव लांखो आं बेखौबो मिथिगौ, नाथाय आं बुंला। दिनै NLFB-फोरा 16 जन डिसार्ज जादों, न'आव थाहैदों ना, जों खोनानो मोन्दों। बेनिफ्राय मा, दिनै क'क्राझाराव मायबा मोनसे दावराव जायोब्ला, मायबा मोनसे डकाइट सिथम मायबा मोनसे जायोब्ला, अलरेडि आर्मिबो गैया क'क्राझाराव दा, मायबा मोनसे जायोब्ला NLFB फंबायमोन जायफ्रा डिसार्ज जादों, नोंसोर बुजि मोनदों मोनाखै? मायबा मोनसे दावराव जायोब्ला जोंनि सायावदि गोहोम गोलैगोन, नोंसोरथ' सारेन्डारबो नङा, बेखौ सानगोन ना सानाखै? आरो नोंसोरनो डकाइट मावमारदोंबाथ' आं बेखौ जेबो बुंनो हाला। आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैला। नोंसोरनो दिनै गाज्रि भुल खामानि मावनानै नोंसोरनो गावथार जायोब्ला आं बेयाव बुंनो गोनां आंहा जेबो गैला। दिनैनि दिनाव सिखाव बा डकाइट बा हाथियार देखायनानै सोरनिफ्रायबा फैसा लांनो हागोन, नों खेबसेल' लांनो हागोन, नों खेबनैयावनो हमजागोन। बा दिनैनि दिनाव नों हारिनि थाखाय साननानै नों हाथियार दैनो सानगोन, हाथियार दैनो हमगोन, थानो बर'बो जायगा गैला, सहस नंला। दिनैनि दिनाव बबे जंगलाव थागोन नों, बबेयाव हाथियार हमनानै बबेयाव नों रायजोनि थाखाय खामानि मावगोन? जायगायानो गैला, आं बुंखायो। जोबोद दुखुनांथाव, नंगौना नङा? बेनिखायनो आं बुंगोन, फंनैसोल' बाथ्रा बुंगोन आं, जसाव हसखौ मालाबाबो खोमाना। आरो आं बेखौनो बुंगोन, जोङो जोंनि साननाया सानफ्रोमबो थोंगोर जानांगौ। जोङो मोनसे जायगायाव थोंगोर गसंनानै थानो हायाब्लानो जों गाब्र'यो। सोरबा उग्रबादिखौल' होनाखै आंबो बायदिसिना खामानि, फिसा फिसा खामानि, गोसोथोलायनायावबो बायदिसिना खामानियाव मायबा मोनसे खामानि मावनो थाङोब्ला जोङो थोंगोर गसंनो हानांगौ। बेनिखायनो आं बुंदों, जसाव हसखौ मालाबाबो खोमानाङा। बुजिदों ना? जसाव हसखौ मालाबाबो माने बावगारनाङा। बुजिदों? आं बुंलायला, बुजायलां। मानो जसाव हसखौ बावगारो? दिनै नुदों NLFB जाबाय, जानानै जों मोनसे जायगायाव थिर गसंथेनो हायाखै। आरो जायफोरा NLFB जादों बैसोरबोथ' मा गोरिब न'खरनि गोजा। आं बेखौनो बुंगोन, बे बुहुमाव गोबां करोड़पति मानसि दङ, नंगौना नङा? गोबां दङ। दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंखौ सोरबा थगायदो मादो, नंगौना नङा? दे थगायथो, करोड़पति जाथो दे। सोरबा गावबा गावनि लाबनि थाखाय उमुगा जेबो मावाखै, जोबोद बायदिसिना बुंलायलायबाय थादो, बेनिफ्राय मालाय थाखा फैसाबो खामायलायबाय थादो खोमा, नंगौना नङा? बेनिफ्राय जोंनि गेजेराव दा सोरबाया मा जादों, उन्दै उन्दै गथ'फोराबो सोरबा माने आं सानो आरोना, बेफोरबायदिखौबो साननानै सोरबा बर' हारिनि गेजेराव उग्रबादि जायो नामा, जोंखौ थगायजोब्बाय माबाय बायदिसिना साननानैबो बायदिसिना जालांनो खोमा, आं बेफोरबायदि सानो। आरे जानो हो। जों दिनैनि दिनाव सिखाव सिथुम डकाइट खालामनानै जानो हाखाथारला। 1% चान्स गैला दिनैनि दिनाव। जों सोरखौबा धमकी होगोन, सोरखौबा मागोन, बिदि जों जानो हाला। आरो बे बुहुमाव एसेबां करोड़पति दङ, फंसे बाथ्राखौसो सानना नायदो ना, दङ। नाथाय मानसियादि सानसे थैखागोन, थगायो, जोंखौ थगायदो। आरो नोंसोर फंसे बाथ्राखौ सानना नायदो ना, जेसेबां करोड़पतियानो जा, जेसेबां धोनियानो जा, जेसेबां देखायानो मानो, गोरिबा मा जायो? ओंखाम, ना, बेदर जागोन ना जाया गोरिबा? लहा बायदिसिना बुस्थुखौथ' जों जानानै थांना थानो हाया गोरिबा, नंगौना नङा?
अब्ला बै करोरपति जानाय जोंखौ सोरबा थगायोबा थगायथोदि जि खालामो खालामथो जाथो करोरपति जाथो थार गोदोर गोदोर गार थार फरचुनार मायबा मार्सिडिज सलायनो जों बेखौ नुनानै जों मा लबबो जानाङा आरो जोङो मा गाज्रिबो जानाङा आरो जों गोरिबा जा बुस्थुखौ जादो ओंखाम बोथिथाम मानसिया ओंखाम बोथिनि नांगोना थांना थानो रुटि गांथाम ओंखाम खब'थाम नांगौ मानसिनो थांना थानो सानसेयाव माने बोथिथाम रुटि गांथाम ओंखाम खब'थाम बिदि जों खेबथामबा खेबनै जाबानो मानसिया थांना थानो हायो अब्ला जों गोरिबा जाय बुस्थुखौ जादो बै करोरपति जायफोरा जोंखौ थगायदो जायफोरा जोंखौ थगायनो सानो जायफोरा बायदिसिना बाथ्रा बुंनानै गावजों गाव नांलायो गावबा गावनि थाखाय नंना नङा बैसोरबोथ' बेखौनो जानानै थांना थादो बिसोरथ' एक्सट्रा बुस्थु जायाखै बै करोरपति धोनि करोर गोनां गारि सालायग्रा करोर बिल्डिं गोनाङाबोथ' मा सना डायमन्ड बेफोरखौथ' जानानै थांना थायाखैना जों गोरिबा जादो बेखौसो थांना थादो अब्ला जों मोनसेल' बुस्थुखौ सान जों गोरिब जोंनि आइ आफाया मा मावदो आइ आफाया हाजिरा खामला मावदो दखानाव खांख्राय ना फाननो लांदो ना गुरनानै हाजिरा खामला मावनानै माइरं बायना लाबोदो जों बेखौ नाय बिमा बिफानि खामानि मावनायखौ नाय आं बे बिमा बिफाखौ मोजां खामानि मावनानै आं बिमा बिफाया आंखौ जेरै फेदेरबोदो हाजिरा खामला मावनानै आंबो हाजिरा खामलाखौनो मावगोन नाथाय मा मोजां खामानि मावनानै मा बिफाखौ ओंखाम खब'से मोजां जाहोफिननो बिमानि मेगनाव मोदै सख'आलासिनो गुबुनजों जानला मानला खालामजायालासिनो गुबुनजों बुथारजायालासिनो गुबुनजों पुलिसजों आखायाव खाजायालासिनो मोजां खामानि मावनानै मा बिमा बिफानि सिगाङाव मोजां देखायलांनो बिमा बिफानि मेगनाव माने खुसि लाबोनो जों बेखौसो साननांगौ जोङो गुबुनखौ नुनानै मालाबाबो लब जानाङा दिनैनि दिनाव आंथ' बेखौनो बुंखायो फंबाय बिनानावमोन लाख थाखा गोलैना थानाय नुबाबो लानाङा खावनाय दखायदाथ' बाददों होनखायो आं सोरनिबा लाख थाखा गोलैना थानाय सोरनिबा गिदिर मबाइल गोलैना थानाय हमनानै खननानै बोखांनानै होबाय नो आं मोनदोंमोन नों नाय बेनिफ्राय नों गावखौनो नाय सोरनिबा बुस्थुखौ नों लायालासिनो खननानै बोखांनानै होफिन नों गावखौनो नाय नों ओरैबायदि खुसि मोनगोन आरो जाय मानसिया नोंनो खननानै होफिनदो बेयो नोंखौ ओरैबायदि मा होनगोन ओरैबायदि नोंखौ साबास होगोन बै साबास होनायखौनो नों ओरैबायदि मोजां मोनगोन नाथाय नों बेखौ लानानै नोङो जेबो जानो हाया आंथ' बुंखायो आंनि लोगोब्ला आंखौ मोजां मोनोब्ला फंबाय बिनानावमोन रावनिबो बुस्थु खावा आरो सोरनिबा गोलैना थानाय बुस्थुखौबो बोखांनानै होफिन आंथ' बुंखायो भगबानखौ फोथायनानै खामानि माव जों गोरिब नंगौना नङा जोंनो भगबाना बे जन्म मोनसेखौ बेफोरबायदिनो हरदो खोमा जों मावबाबो जेबो जानोनो हाया खोमा खिजानिबा नंगौना नङा जोंनि किस्मतआनो बेनो खोमा आरो आखाइ आथिं दङ माव मोजां सान थगायथो जोंखौ दुनिया थगायनो हो देखायथो दुनियाया करोर बिल्डिं लु नाथाय जों जि बुस्थुखौ जादो ओंखाम रुटि बेदर बै करोरपति मानसियाबो मा बिसोरबो मा गल्ड डायमन्ड जानानै थांनानै थानो हायाखै बिसोरबो ओंखामखौ जादों जों लब जानाङा आं बेखौ डाइरेक्ट बुंखा आं बेफोरबायदिसो सानो मालाय बेनि किस्मतआ बेनो खोमा आंनि किस्मतआ बे जिबनाव बेनो खोमा आं बिदिसो सानो लब मालाबाबो जानांगौ मानसिनो धैर्य नांगौ थिर गसंथेनो हानांगौ मानसिया थिर गसंनानै खामानि मावनो हानांगौ मानसिया नङाब्ला गाब्रखायो 101% जाय मानसिया मोनसे जायगायाव थिर गसंनो हाया बे मानसिया गाब्रयो लोगोफोर रावानो गैला मा बुंबाथ' जोबनोनो थाङा खामानि माव भगबाना जि होदो खामानि मावनानै भगबाना जि होदो बेजोंनो जागोन बेजोंनो थांना थागोन खुसि गावबा गावनि बिमा बिफाखौ साननानै खामानि मावो रावनिबो बिमा बिफाया गावनि फिसाखौ थै जानो लुबैग्रा आं गोदोनो बुंखाबाय बिमा बिफाया गावनि फिसाखौ मोजां जाजानायखौ सानफ्रोमबो लुबैयो गावनि फिसाया गुबुनजों बुजानाय गुबुनजों बायदिसिना खालामजानाय रावनिबो बिमा बिफाया नायनानै थानाया जोबोद दुखु मोनो बिमा बिफाया बेनिखायनो फंबाय बिनानावमोन धैर्य जोंनो बे जोनोमाव भगबाना मालाय धोनि जानायनि माबाखौनो होआखै खोमा मावबाबो धोनिखौनो जाया खोमा जोङो नंगौना नङा माव खामानि माव जा मा होनना बुंबावनो बर' हारिनि गेजेराव बार माने जाफ्लेगासिनो दं बुंनो रावानो गैला लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द